दिनै दतमा समस्ति सेत्रि बस्ति होननाय जायगा, बेवहाय जोङो राजुवा भाबै नेपालि सम्प्रदायनि संखियानो बाहाय बांसिन। बेवहाय सान्थालि आदिबासि बिथांमोनहाबो दंफैयो, बेवहाय बर'फोरबो खाथि खालानि फैदों। एखेलगे जोङो बिसायख'थिनि जे फोसावदिं बे हाबाफारिखौ लानानै बे जायगायाव फैदों आरो बेवहाय जोबोद गाहामैनो जोबोद गाहामैनो रायजो राजानि थुलुंगानायखौ जोङो बाहाय नुनो मोनदों। मा दिनैनि दिनाव ट्रेक्टराव भट होनो थाखाय बिथां बे जायगानि रायजो राजा बिथांमोना बाहाय ज' जानानै जेरैबायदि मोनसे उत्साह देखायदों, बेयो जोंनि इउपिपिएलनि थाखाय जोबोद गाहाम। दा बे हिसाबै आं आसा खालामो जे सेत्रि बस्तियाव जे नेपालि 560था भट दङ, बे 560थानि गेजेराव मथा मथि 400 500नि गेजेराव जों भटखौ मोननो हागोन आरो बे हिसाबै जों बाहाय देरहासार जानो हागोन। दासिमाव माबायदि साखा-फारा जाबाय बिसायख'थिनि थाखाय? दतमा हिसाबै जोंहा बाहाय सोंनांगौ एबा फिननांगौनि जेबो बाथ्रा गैया। बयबो नुखानाय रायजो राजाफ्रा जे जोङो दतमा समस्तियाव जाय प्रमद बर' बिथांखौ केन्डिडेट महरै मोनदों, बै समनिफ्राय रायजो राजाफोरनि मोनसे उत्साह, रायजो राजाफोरनि मोनसे थुलुंगा, बे गासैबो उत्साह थुलुंगा आरो गासैबो बिभिन्न जाति जनगस्थिनि गेजेराव जे मोनसे प्रश्न जे प्रमद बर' सारा बे जायगायाव फैनायनि ओंथियानो जाहैबाय गोबाव सम दतमा समस्तिया गोग्लैसोनानै थानायनि खार'नाव जोङो जौगानो हायाखैमोन। आरो दिनै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि फैदों, प्रमद बर' फैनायनि उनावहाय जोंहा मोनसे आसा दङ जे जोंनि बर'नि बा बिटिआरनि अथमा हिसाबै जों जाय दतमाखौ जोङो साननानै लायो, बोजबनानै लायो, थिग बिदिनो बावहाय दतमा समस्ति हिसाबै प्रमद बर'आ जे मोनसे ओंथि आरो जे मोनसे सोंथि आरो जे मोनसे जौगानायनि बिथांखि लानानै बिथाङा फैदों, बेखौ जोङो जथेस्थ' रायजो राजाफ्रा बोजबनानै लादों। आरो बावहायनो जोङो जेरैबायदि खामानि मावनांगौ गासै खामानिखौ जोंनि मावथि बिथांमोना साखा-फारा जानानै मावदों आरो जों देरहासार खालामनो थाखाय साखा-फारा जाबाय जे जोंनाव गासै 53,000 भट दङ, बेनि गेजेराव 45,000सो भट जायो। 45,000 भटनि गेजेराव जों दिनै 25,000 भट लानानै देरहानो थांगासिनो दं। आदसा, बेवहाय जयनिं हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे जयनिं हाबाफारियाव जाय बिथांमोना जयनिं जादों, बिथांमोना बबे राजखान्थि दोलोमोन? दिनै बे सेत्रि बस्तिनि जे गेवलां मेल खुंनाय, बे गेवलां मेल खुंनाय जायगायावनो जोंनि गासैबो बे ओनसोलाव मथा मथि 12थासो गामि दङ। बे 12थासो गामिनिफ्राय बिजेपिनि गोबांथार वार्कार, बिपिएफनि गोबांथार वार्कार बिथांमोनहा गासै ज' जानानै दिनै बाहाय जयनिं लाफैदों। दिनै नोंथांमोननो देखायनाय जादों आरो मिडियानि थ्रुयै बिथांमोनखौ जोङो फोसावनानैबो होनाय जाबाय जे बावहाय बैग्रिगुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै आवजारगुरि, दैमुगुरि, निज्लागुरि आरो जे बे सेत्रि बस्ति, खावसि बाजार, दावराय गाबनाय गासैबो ओनसोलनि जेसेबां बिजेपिनि कर्मिफोर दङ दिनै जोंजों जगदान जाफैदों आरो बाहाय बिपिएफनि जेसेबां कर्मिफोर दं बिसोरबो दिनै जगदान जाफैजोबदों। बे हिसाबै जों आसा खालामनो हायो जे नैबे सा ओनसोलाव बिपिएफ आरो बिजेपि मुक्त इउपिपिएलनि मोनसे थावनि जानानै थाबाय। आदसा, बिसायख'थिया गेजेरावहाय साननैसोल' दंसै, दा बेनि गेजेरावहाय नोंथाङा रायजो राजा मा मेसेज होगोन, बेखौ मा खावलायगोन? रायजो राजाफोरनि जे साननाय, रायजो राजाफोरनि जे लुबैनाय, बे साननाय आरो लुबैनायखौ लानानै जों मोनसे प्रतिश्रुति होदों जे जोंनि बे दतमा ओनसोलनि दतमा समस्तिनि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाफोरा जाहाथे जेब्लाबो जौगानायजों लोगोसे सुख सान्तिनि गेजेराव जिबननि निरापत्ताखौ लानानै थांनानै थानो हाथों, बेखौ जोङो सानदों। आरो गिबि गिबि जोङो जे मोनसे हाबाफारि लानाय, प्रमद बर' बिथांनि जे मोनसे हास्थायनाय जे जोंनि ओनसोलाव जोंनि फरायफुनाय लाइमोन, बे लाइमोनफोरनि सिक्का दिक्कानि खेथ्रआव जों जाहाथे बे गथ'फोरनि साननाय हास्थायनाय बादि जों बिसोरनि सोलोंथाइखौ गोग्गोयै होनो हायो, बिनि थाखाय जों दिनैसिम माने खामानि मावबाय थादों। आरो सासेबो मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोनहा जों दतमा समस्ति हिसाबै माने खामानि मावनायाव जों लेहेम खालामाखै। आरो बयनिख्रुइबो देरसिन हाबाफारियानो जाहैबाय जोंनि रायजो राजाफ्रा जे जिनिसखौ लुबैदों, जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि हास्थायदों, बे हास्थायनायखौ जों बिथांमोननि गोसोनि खोथाखौ दांनाय दांनाय बिथांमोननि साननायखौ जोङो सोङै सोङै जे जोंनि ओनसोलाव जों खामानि मावोबा जौगानो हागोन, जोंनि ओनसोलाव रायजो राजाफोरनि साननाया जेरैबायदि बे जोंनि ओनसोलनि समाजखौ फेदेरनायाव, जोंनि समाजखौ जों गोग्गो खालामलांनायाव, जौगाहोनायाव जथेस्थ' जोङो माने खामानि मावनो थाखाय बिथांमोनजों लोगो लाफादों। आरो बावहायनो रायजो राजाफोरनि हास्थायनाय लुबैनाय बादि जों जेसेबां इउपिपिएलनि कर्मिफोर दङ, जों कर्मिफ्रा रायजो राजाफोरजों जयैनो खामानि मावनो थाखाय जोङो साखा-फारा जादों। रायजो राजाबो जोंजों लोगोसे आवगायफादों।